ग्रुपनो थाखा होगोन बेखौनो मिथिहोनो थाखाय आं दिनै बेयाव बाहागो लाफैदों मानो होनोबा सेन्ट्रेल सरकारनिफ्राय 50,000 बे अनुदान मोनगोन आरो जोंनि बिटिआरआव जुदि जों इउपिपिएल हान्जाया जुदि सरकार खुङोबा जोङो 25,000 खरि अनुदान होगोन बे 75,000खौ जोङो अनुदान होगोन आरो बिनि सोलायैबो बिथांमोना जुदि बिजनेसखौ बारायनो बा बिथांमोना माबा मोनसे माने सेल्फ हेल्प ग्रुपनि दारै माबा माबि मावनो नागिरदोंबा लन लानो नागिरदोंबा बिथांमोना लनखौबो एक्सट्रायै मोनगोन लना 2 लाख 3 लाख गोसोबायदि बिथांमोना बेंकजों सोमोन्दो खालामनानै लनखौ मोननो हागोन नाथाय बे 75,000आ अनुदान जागोन बेखौ सुख'नांनाय नङा। खुलुमबाय लोगोफोर सिगाङावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि बिआरबि बड' कमेन्ट चेनेलाव फिन आरोबाव बरायनानै लालायबाय। दा आङो मोनसे फिसा आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। दा नोंथांमोना बे एसेब्लाबो दासो आङो मोनसे भिडिअ फिसा क्लिप होदोंमोन बे भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोना एसेबाबो बुजिबाय जानो हागौ आरो आं मा बुंनो सानदों बेखौ एसेबाबो बुजिबाय जानो हागौ आरो जाय बिथांमोना दिनै बुजियाखै बे बिथांमोना बुजिनाया मोजां सोलोंनानै लानाया मोजां। दा नैबे दासो जाय बिथाङा डायलग होलांदों बे जाहैबाय बिना गयारि। बिना गयारि माने मा होनो बेखौ बिनि गुबै नामानो जाहैबाय गान्दा गागेब बिना गयारि। गान्दा गागेब मोखां बेना माने गान्दा गागेबा जेरखम खुगाया ब्लां ब्लां बिसिबा गुवार मोखाङा जेनेबा सिब्रब्र थिग बिनिखायनो बिथांनि नामखौ गान्दा गागेब बुंनाय जायो आरो। दा जिखुनु हक लोगोफोर मेन पइन्टआव फैदो। दिनै बिना गयारि बिथाङा होनदों बे भिडिअआव होदोंना सेन्ट्रेलनिफ्राय 50,000 रां मोनगोन सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा ओमफ्राय बिनिफ्राय होनदों बिटिआरनिफ्राय मोनगोन 25,000 बेबो ग्रुपनि नामाव मोनगोन। दा गासै सरजाबनानै बेसेबां मोनगोन लोगोफोर 75,000 नङा होमबा। दा 75,000नि खोथा दिनै बिथांमोनहा बै समाव बिराद गिदिर कमिटमेन्ट बिराद गिदिर खोथा बुंनानै दा मा जाफैखो नंबाबो नङाबाबो जेननायनि गेजेरजों बिथांमोनहा बिजेपिजों लानानै सरकार बानायजाबाय। आच्छा थिग जाबाय दे सरकार बानायजाबाय नङा होमबा। दा बिथांमोना दि बै समाव बुंदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000खौ होगोन बेबो साबसिडि हिसाबैसो माने लन नंबावा बेबो फ्रियावसो। दा आं बेखौनो बुंनो लुबैदों दिनैहाय जोंनि बर'नि आइजो माहारिफ्रा बिमा माहारिफ्रा बै 75,000 फैसाखौ मोनमारदोंना मोनमाराखै आं बेखौसो सोंनो लुबैदों। दा मोनदोंबाथ' मोजांनि खोथा ना मा बुङो लोगोफोर बिराद मोजांनि खोथा। दा मोनाखैब्ला मानो मोनाखै दा नोंथांमोनहा बेखौसो बै बिना गयारि गान्दा गागेब मोखांनावसो नोंथांमोनहा सोंनांगौ। नोंथाङा दि बुंदों बै समाव बेसेबांबा गिदिर कमिटमेन्ट होदों दिनै जे जिनिसखौ होनो बुंदों नोंथाङा मानो दिनै जोंनो होनो हायाखै होननानै बिदि सोंनो रोंनांगौ नोंसोरो। दिनै नोंथांमोनहा बर' आइजोफ्रा जोंनि बिमा माहारिफ्रा माबे दिनै थगायनायखौ मोनथिनानैब्लाबो मा खालामदों बिसोरो सिरि थादों। मानो सिरि थादों बेयावबो मोनसे पइन्ट दं। जिहेतु सिरि थानांगौनि खोथायानो जाहैबाय जुदि दावराव खालामोब्ला मा जागोन माने गिदों बै फैसाखौ मोनमारगोन ना मोनमारा हो खिन्थु सिन्था खालामनानै लाब गैया। बै फैसाया बै समावनो मोननांगौबा होमबा दिनै मानो मोनदा होमबा नोंसोर दिनै मानो दासिमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव जोंनि बिमा माहारि आइजो माहारिया दिनै मानो थगायजाबाय थाखो मानो दासिमबो बुजिनो रोंदा। एबार नै इलेक्सन सफैलायगौ नङा होमबा। इलेक्सन केम्पिंआव दा बिना गयारिया नोंथांमोनखौ मा थगायबावगोन बेखौ खिन्थु गोसोआव लाखादो। दा बिनिखायनो आं बिमा माहारिफोरखौ खावलायनो लुबैदों नोंस्रा गासिबो बिथिंनि थगायनायखौ मोनथिखानानै नोंसोर बिमा माहारिया खौसे जानांसिगौ बुजिबाय।
एबार नेक्स्ट केम्पिंआव मा खालामनांगौ बेखौ एकदम गोदोनिफ्रायनो नंबां जाबां बुंबोनानै बिमा माहारिखौ थगायबाय थानायनि नोंथांमोना खौसे जानानै एबारनि केम्पिंआव मा खालामनांगौ बिना गयारिनो मा खालामनांगौ मोनसे सेन्देलनि माला गानहोनांगौ मिथिबाय बे सेन्देलनि मालाखौ बिबारजों साजायनांगोन गेजेर गेजेर सेन्देलखौ सुफ्लंनानै रं फुनलायनानै होनांगोन बै केम्पिंआव बिथांनो गानहोनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा रेडि जाखादो जिहेतु UPPL राजनिति हान्जानि जोनोमानो जुरिजेननायनिफ्रायनो लानानै गोरोन्थिखा रायजोफोर होमबा मा खामानि मावनो दिनै बिना गयारि बिथाङा मा खालामदों गान्दा गागिबनि खुगाया जेरखम गिदिर बिदिनो बिथाङा मा खालामगासिनो दङ मन'ग्लाबगासिनो दं आरो मा बिथाङा दिनै मन'ग्लाबगासिनो दं जोंनि बर' आइजोफोरनो जेनाखि होनांगौ दिनै बेफोरखौबो होनो हायाखै गावसोरसो थुब्रायगासिनो दं गावसोरसो मन'ग्लाबगासिनो दङ होमबा बेफोरखौ सिन्था खालामदो आइजो माहारिफोर दिनै नोंसिनि मोजां मावनो होननानै ओंखारनायफ्रा दिनै बबाव थांखो दिनै नोंसोर सिन्था खालामदों दा दिनै नोंथांमोना थाइसे थाइनै सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाखौनो एकदम गिलु फालु लबि जानानै मा खालामो सानफ्रामबो माने सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव नोंथांमोना दिनै ओंखारै न'नि खामानि दामानि थाबाय फारसेजों थाखा फैसा खरसा जाबाय फारसेजों मा जादों नोंसोर आइजोफ्रा खामानि दामानियाव जला दा गासिबो फारफ्रोमनिफ्रायनो नोंथांमोना लससो जागासिनो दं बेखायनो बेफोरखौ बुजिनो नाजादो आइजो माहारिफोर खौसे जादो दिनैहाय खौसे जायाबा मा जासिगोन बर'आ मन'ग्लाब जासिगोन बै बिना गयारिमोन बायदिजों एकदम मन'ग्लाब जासिगोन बिना गयारिखौ सासे बिमा माहारि होनबा फाप नांगोन बेयो जाहैबाय रायखसि सासे ओरैबायदि रायखसि माने बर' रायजो राजाखौ मन'ग्लाबनो होननानै ओंखारनाय रायखसि दा बिनिखायनो जाय बर' माहारिफ्रा बिना गयारिखौ जुदि आइजो माहारिनि बिमा होनोबा बे फाप नांगोन जिहेतु बे रायखसि हिनजावसो बेनो अखैनाया थोआ अखैनाय थोयैनि थाखायनो बे दिनै मा खालामो जोंनि रायजो राजाफोरखौ थगायनानै रायजो राजानि दिनै जायनाखि मोननांगौखौ बिथाङा गावनो मन'ग्लाबनानै माने हजम खालामो होमबा नों आं बायदि आइजो माहारिफ्रा बबेयाव मा मोननो बबेयाव मा डेभेलप मोननो दा बेखौ गोसोआव ला लोगोफोर आरो आइजो माहारिफोर सिरि मोनदो नङाबा नै BTCआ थरलं थपं जानोसै धंस जानोसै दिनै मोनसे नेशनेल सरकारजों नेशनेल पार्टिजों बिथांमोना दिनै सरकार दानानै मा डेभेलप मावनो हानो बिथांमोना मोनब्रै मोनबा पार्टिजों दिनै BTR सरकार दाबाय होमबा दिनै सेन्ट्रेलनिफ्राय जेसेबांनाखि फान्ड फैयोमोन क्रर थाखानि दिनैहाय फान्ड फैयोमोन BTRआव बे क्रर थाखाखौ दिनै BTRनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायखौ नायनो थाखाय होननानै जेनेबा लाबोनाय जेनाखि फान्डफोर बे फान्डखौ दिनै मा खालामनाङो गोबां माबाजों पार्टिजों सरकार दानाय नालाय दा बै फान्डफोरखौ मा खालामनांगौ बिसोरो ओरैबो एसे बेनोबो एसे बेनोबो एसे बैनोबो एसे हरनानै मा जायो फैसाया माने लांदां जायो दा जोंनि BTCनि मा मावनो हानो दा ओरैबो हरबाय मालाय लांग्राफ्रा लांजोबबाय होमबा BTCनि फैखानाय थाखाखौ बोरै गुबुनफोरजों राननानै BTCखौ दिनै धंस खालामनो नागिरखो बेखौ नोंथांमोना बुजियोना बुजिया दा जिखुनु हक नेक्स्टनिफ्राय सिरि मोनदो लोगोफोर आरो बिमा माहारि आरो आइजो माहारिफोर नङाबा खिन्थु जोंनि बर' जाथिया बिराद अलखद दा बारे मोनफ्रोमबो भिडिअआव बेसेबां बुंबावनो नोंथांमोना गाव साननानै गाव बुजिनानै सिरि मोननाया दानि नैबे सफैबाय थानाय दिनाव बिराद गोनांथार नंखायनो जायनाखि बिथांमोना गिलु फालु थाखा रानलाबायबाबो थाखा होदलाबायबाबो बेफोरखौ जा खिन्थु सिन्था खालाम गिबियाव जोंनि हारिया मा जानो थांगासिनो दङ बेफोरखौ सिन्था खालामग्रोनानै जोंनि नैबे नेक्स्ट MP इलेक्सनाव भटखौ हो रायजो राजा आइ आफाफोर गावनि अनजालु फिसालाखौ बावबाय सोरबाया गावनि बिदा फंबायखौ बावबाय सोरबाया गावनि
फिसाइखौ बावबाय दिनै बेजोंसो नोङो बिटिआरखौ मोननो हाबाय जों ओरैनो सरकारनिफ्राय दलबै मोनबोनाय नङा गोबां मानसिनि थै बावनाय दिनै एनडिएफबिआ लेवार बेलावनि आदार जाबोदों हाग्रा बंग्रायाव बेजोंसो दिनै आरो खोनाबाय दा लोगोफोर आं दासो मोनसे भिडिअ क्लिप होलायबाय दा बिथाङा बेयाव मा बुंखो बिटिआरखौ ओरैनो मोनाखैनो सोरबा गावनि फिसाय खोमानांदों सोरबा गावनि बिमा मा होनो फंबाय खोमानांदों सोरबा गावनि फिसा खोमानांदों अनेक रोजा रोजा बर' रायजो राजा बर' बिर जोहोलावफ्रा जिउ गारदों थै गारदों एनडिएफबिफ्रा लेवार दावखानि मा जानांदों भुलि जानांदों बिथाङाथ' बिराद गिदिर गिदिर भाषण होलांबायना दा बेयाव नोंथांमोनहा मा हमनो हाखो दिनै बिथांमोनहा इसिबां सेक्रिफाइस खालामनानै जिउ होनानै लाबोनाय बै बिटिसिखौ मानो बिथांमोना दिनै मानो रैखा खालामनो हादा होमबा नोंथांमोननि बे गिदिर गिदिर खोथा बुंनाया दिनै मा जाखो बिदा गयारि मा बुजिखो नोङो दिनै जाथिया बबेजों थांदों नों मा बुजिखो नोंथाङाथ' बुंलांबाय बिर जोहोलाव एनडिएफबिफ्रा लेवार दावखानि भुलि जानांदों होमबा दिनै बेफोरखौ बुजिनाय मोनब्ला बेफोरखौ साननाय मोनब्ला दिनै एनडिएफबिफोरनि फेसिलिटिया बोरो ना बिथांमोनहा बे 4 लाख रिहेबिलिटिखौसो लानानै आन्दलन खालामदोंमोन नामा बे रिहेबिलिटियाबो मा जागासिनो दं खोनासं एनडिएफबिफोरनि बिदा फंबायफ्रा बे जाहैबाय ओरैनो मोननाय फ्रि फैसा नङा बिराद बिफद जाबोगासिनो दङ बे नोंसिनि जेनाखि रिहेबिलिटि 4 लाख होनदों बे लनसो जानानै दं लन दा माखासे कयेकजन मानसिफोरनाव लननि नटिस सफैजेनबाय दा नोंसोर गासिनिबो जेसेबांनाखि एनडिएफबिफोरनि रिहेबिलिटि माने फैसा मोनदों बै 4 लाख करि मोननायफ्रा गासिबो लन सुख'आबा लाइफआव दिगदार दं बेखौ हले सिन्था खालाम दिनै बिना गयारि बिथाङा गिदिर गिदिर खोथा बुङो फारसेजों ओरै गिदिर गिदिर खोथा बुङो फारसेजों मा जागासिनो दङ फारसेजों बर' हारिखौ मन'ग्लाबनायाव एकदम मदद होगासिनो दङ मन'ग्लाबगासिनो दं रायखसि बुन्दिया होमबा बे मा जाखो बे गिदिर गिदिर खोथा बुंनायनि बेयाव मा लाब फैखो बिना गयारि नोंथां गान्दा गागेब मोखां नोंखौ दिनै सोर फिसाया हाबा लाखो इसे गिदिर थगायसुलि मानसिखौ माबायदि फिसाया बेखौ बजबखो दिनै बर' हारिखौ धंस' खालामनायखौ धंस' खालामनो थांनायाव फिसायफ्रा नुखोना नुदा होमबा बेसेबां थगायबावगोन बेफोरखौ थगायनायखौ बादा होनांगौआ फिसायनावबो दायित्व थायो दिनै नोंथाङाबो मा जादों थाखा फैसानि सायाव थाखा फैसाखौ सिन्था खालामनानै मा खालामदों दिनै हिन्जावनि गोरोन्थिखौ नुनानै हिन्जावखौ मदद होबाय थादों नोंथाङा दा नोंथांमोनखौ मा बुंनो जेसेनो बुङो नोंथांमोना गाज्रि होनो गासिबो इउटुबारफोरखौ होनो जेनेबा गावखौ रायबासोलायनो मा मोनो भिउस मोनो नोंथांखौ मोजां खामानि मावनायमोनबा मानो रायनोमोन दिनै इउटुबारफ्रा दिनै समाजनि मानसिया नोंखौ मानो रागा जोंनोमोन मानो बखिनांगौ जादोंमोन नोंखौ दिनै मानो रायखसि होननांगौ जादोंमोन बेखौ फार्स्टआव नों सिन्था खालामनांगौ बिना गयारि दा नोंथांमोना नैबे मा होनदों नोंथांमोननि बे बिनाशकारि कम्पानिया नैबे दिनाव धंस' जासिगोन नोंसोरो जे हाथियारजों जोंनि बर' जाथिखौ फोजोबनो कम्पानि बानायदोंमोन नोंसोरनि हाथियारानो दिनै नोंसोरनि कम्पानिखौ धंस' बानायसिगोन बिना गयारि दा नैबे एमपि इलेक्सननि उनाव नोंथांमोना मा जागोन नोंथांमोननि इउपिपिएल होननाय नामाबो आरो जिबनाव बे जायगायाव फैनाय नंला रावबो बर' माहारि बर' हारि बर' जाथि बर' आइ आफा रायजो राजाफोरा मा होनगोन इउपिपिएल होननाय सोदोबखौनो मुगैगोन बुजिबाय दा रायजो राजाफोर आरो लोगोफोर आरो बिना गयारि नोंथां
नोंथाङाथ' आरो थगायनायावनो दिनै सेस खालामखाबायब्रा दा नेक्स्ट टाइमाव मा खालामनांगौ प्रमद बर' बिथाङाबोथ' जेनेबा एम्बु सिथ्र मोखांसो आरो बिना गयारियाबो मा बिथाङाबोथ' मा होनो बेखौ गान्दा गागेब दा बिथांमोनहा एबार नेक्स्ट इलेक्सनाव जेनेबा मा जायो बिथांमोनहा सानैजों हाबा लालायबा बिराद मोजां जायो होननानै आं सानो आरो बिना गयारि नोंथां आरो नोंथाङा बुंबावदों जायफोर आइजो माहारिया थाखा फैसा बिजनेस खालामनो गोबां थाखा फैसा नांगौ बे बिथांमोननोबो लन होनाय जागोन 4 लाख 5 लाख करि बा दिनै नोंथाङा बबे लनखौ होनो हाखो सोर आइजो माहारिनो लन होनो हाखो बेफोरबायदि थगायबाय थानानै नोंहा मा जानो सिन्था खालामदो बिना गयारि गान्दा गागेब नङाबा नोङो नैबे जोंनि बिटिसिखौ मा खालामनो नागिरबाय दंस' सिलिंखार खालामनो नागिरबाय दिनैहाय दिनै रोजा रोजा बर' जाथिनि बर' हारिनि बर' बिर जोहोलावनि जिउ गारनांनाय बर' बिमानि मेगननि मोदै दुखु खस्थ'नि सावा खिन्थु नोंनाव नांगोनलै बिना गयारि सानसेबाबो जोंनि बर' हारिनि गाबनाय मिनिनाय दुखुनि सावा नोंनाव नांगोन नों खारग'बाबो गनाय नङा बेखौ हले सिन्था खालामनानै लादो नोङो नोंखायनो नोंथाङा जुदि बेफोरबायदि सावनिफ्राय बारग'नो लुगैयोबा नैबे खेथ्रआव नोंथाङा फैनानै सारान्डार जा आं नङै नङै खोथाखौनो बुरखायफ्लांबाय नङै नङै खोथाखौनो कमिटमेन्ट होनानै रायजो राजाखौ थगायबाय UPPL सरकारा नंखाय सरकार बेफोरबायदि बुंनानै रायजो राजाफोरनि गेजेराव मा जायोब्ला सारान्डार जायोब्ला सिखार जायोब्ला नोंथाङा सावनिफ्राय बासायनो चान्स मोनगोन आरो दिनै नोंथाङा मा खालामो बै समाव बिटिआर सरकार दानायनिफ्राय नोंथाङा इसिबां गोबाव बबेयाव थैनानै थाखो हो नोंथाङा बबे जायगायाव थैनानै थायामोन दिनै नैबे MP इलेक्सन समावसो नोंथाङा मानो नुजालायखो हो नोंथांनि बर' रायजो राजानो होनांगौ बर' रायजो राजाफोरखौ नायनांगौनि खोथाया बबाव थांखो दिनै बबाव थैनानै थानानै दिनै दासो सिरि मोनगोन नोंथाङा दा सिरि मोननायाव मा नोङो बर' रायजो राजाफोरखौ थगायनो ओंखारजेनलायबाय थगायनो हाला थाइजौ गोखैखौ मानसिया खनसेल' फाननो हायो बारंबार फाननो हाया बिना गयारि नोंथाङा नेक्स्ट नैबे इलेक्सननि केम्पिंआव रायजो राजाफोरनिफ्राय समायना सेन्देलनि माला गाननो रेडि जाखादो नोंथाङा नंखायनो आं बुंदों बेफोरबायदि गासैनिफ्रायबो बारग'नायबा बारग'नो गोसो दंब्ला नोंथांमोना बे नङै नङै बुंनाय खोथाफोरखौ गारनानै मानि गावनि गोरोन्थिखौ सिखार जायोब्ला नोंथाङा बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन बेल'नो फाइनाल बिना गयारि दिनै नोंथाङा जोंनि NDFB बिदा फंबाय बिर जोहोलावफोरखौ मा खालामखो बिटिआर एग्रिमेन्टजों गिलु फालु होनबाय प्रमद बर'आ गासिबो उदां अख्राङाव फैजोब्बायनो गासिबो रायजो राजाफोरजों गोरोबनानै बिसि फिसाफोरजों गोरोबनानै उदां अख्राङाव फैनानै रायजो जानो हालायबाय जाहैदों बिटि एग्रिमेन्टनि उनाव दिनै बिटि एग्रिमेन्टआ मास मोनसे जानायनि उनावनो दिनै नोंसोर मा खालामखो जोंनि बिर जोहोलाव NDFBफोरखौ जेलाव थ्रोब सोनानै दोनफिनबाय होमबा मा जाखो बे नोंसोरनि बिटिआर एग्रिमेन्टआलाय होमबा बेसेबां गिदिर सोंनाय फिननाय दं बेयाव बुंनानै लाब गैला बर' जाथि रायजो राजाफ्रा बुजिदो दा जोङो बुजिनानै मा खालामनांगौ बिथांमोननि नैबे बिनाशकारि कम्पानि भाइरास कम्पानिखौ जोङो दिनैनिफ्राय धंस' खालामनो ओंखारदों बर' रायजो राजाफ्रा आं बेखौ बुंनानै बर' रायजो राजाफोरखौ खावलायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर दा नेक्स्टआव लोगो मोनफिनगोन एसेनोसै